himbo tokna mane bo bisingo bobno uddeshti हामबाय पुला सिगां दंनि मेडिया रखलो जों दिनै अर कायसा खादुमानि हिमबुत हिमलायनाय एबा जों रेलि खालायलायनाय चिनो रेलिनि जों जे खालायमाने दिनै अबनि मेइन कारण दंखा चिनि जे अमरपुरनि मागराय गामियाव जे चिनि बहु जुग जुग रियांनि जे जागानो बीजेपी सरकार एवं बर्तमान सरकार जे बिनियाव जागानो सेगै जे आरो डाम्पिं जे स्टेशन खालायनाय माने अबनि एगेन्स्टनो जों रेलि खालायनो नांगौ आबो बेलाय चाया एवं सिनि जे एडिसिनि हारग अबहायकेलायै जे सिनि जागा जमिनो सेगै जे राज्य सरकार जे सेगनाय दंमोन जों अबनि एगेन्स्टनो जों दिनै आरो रेलि खालायनानै बसालायजाक जों दिनै आरो सिनि 26 आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिनि जत सिनि लिडार्स सिनियर लिडार्स तेसिनि जत ब्लक ते वाइटिआर जत सहकारे जों आरो बुरी मथा सहकारे जों दिनै आरो रेलि खालायनानै एबा खादुमानि जे हिमबतक जों हिमनालायनायनि बागै जों आरो दिनै बसालायजाक सिनि आनि देब्रागालाव दङ सिनि 9 हाले हाले आश्रामबारिनि एमडिसि बरं मोनांसार सिनि अनन्तदेब बर्मा सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिनि दा राजेश ते जुनाल साब जुनाल ते जत सिनि कन्स्टिट्युएन्सिनि लिडार सिनियर लिडार दङ तिनो जों दिनै बिखुब मिছিল एबा जों हिमबतक दिनै हिमलायनाय नि सिनि मुंगैसा आंनि सिनि मुंगायथ' आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट हामबाय अब आं मिडिया पार्सन दङ जों दिनै 19 तारिख बे मासनि 2022 सारा त्रिपुरा सिनि त्रिपुरा मथाराव सिनि त्रिपुरा एडिसिआव जे माने जेनेरेल एरिया हते जे डाम्पिं खायजाबाय दङ बेहाय अशोक कुसुम सित्रा खिबाय दङ आउन एगेन्स्टआव जों खायसे प्रोटेस्टारि प्लास सिनि खायसा मेमोरेन्डामबो जों साबमिट खायगा जों सिनि तुलासिगर आश्रामबारि नेंगै जों सिनि तुलासिगर भिडिअना जों थ्रपिनि बना मेमोरेन्डाम बिगा सिएमनि बसबोने गां आबनो सानामु संग ना बको एमने पलाइट दं बे फायगासुं बाय सिनि दिलिप साहेब गां आबनो सानामु संग नायदि सुदु जे जेनेरेल एरियानि कसक कुसुम सिनि एडिसि एरियाव फायखि फाय किन्तु आबो तामो आबोनि मिनिं तामो कारण दि जों तिब्रासा एरियानि आदि हाय कसक कुसुम जदि जों जेनेरेल एरिया वरं आबोदला थांगै आबोदला म्युनिसिपालिटि अफिस बसकांगो बा सरक किनाराव बा कृष्णनगर हाय एरियाव बा निनि कामनचमनि हाय एरियाव आंदि हाय जदि जों थांगै खिबे गेगे बंग लामा किनाराव बरगा फुताम मने मातनो आं आबोनो सानामु संग मदो हाय सामुं खायमानि मदो हाय सित्रा खिमानि जिनि एडिसि एरियाव दादि दादि मुथां नांथुन जदि मुथागि हांगाय चिनमो सभा थागै तंलाक तेबो कतरंनाय सुंगो चेष्टा खायनाय जाते बाहायगे मुथागमान जदि आबोनि बिसिंगो जदि मुथाग जाय हांगाय सुंगो सिनि पारा आमसेनि कसक कुसुम सित्रा गारि बायक्लां थाङै सुंगो टाउन एरिया थाङै म्युनिसिपालिटि अफिस बसकांगो एसडिएम नि अफिस बसकांगो बिडिअ सरि निनि गनि सेक्रेटारि अफिस बसकांगो सुंगो आजा थां रुखलायनाय आपु बरक ताम रिया खाय सुंगा फनायनाय हायसि आं आबोनो कसाना मुसुंगो आबोनो पयना मुसुंगो जदिसो तामदि हाय खायमानि दातिना मुथां नांथुन जदिसो ताबुक जे डास्टबिन खलाय तमानि म हाय मेमोरियम न रइ तंगैबो आबोनो जदिसो न कासुजा गया खायजागै दं खंके बसकांनि नावनि नाहार मुंजे एबा सबा जे सारा त्रिपुरानि जे लुकुरक बबा हाय नाहार न ओ स्टेटमेन्ट मतो सिनि कायसे जास जों दिनै बनो मेमोरेन्डाम सामबाय थागिया दासिम मेमोरेन्डाम निमा यागलो बं इतामो मुभमेन्ट दं सुंगाबो नायनाय जुदि थागिया बा तेबो आदिन खाय दं गाय सिन मतो बा मुसुक सिगनसा दंलाक तेबो कतरनाय आं थाजिं सागा सुंगो निराल खाय दंलाक सिनि पाराम सिनि एदिसिनि जतो कसुम सित्रा सुंगो थाङि तलांनाय आफुन नायलायनाय हायसि बरक ताम रिया खाय सुं जे रकम फिल खामाय बर आफुन खिना आफुन सुंबोंनो सानाय नरक जे सिनि एदिसि एरा थांखिबियो जों ताम मा दं ताम नंग जा सुंखि बाग्या नरक बाहाय मा दं आबो नरक ता बुजि दिनै सुंगो कक सानाय सिन म सभा थाबै दंलाक नरक नाय तंदि बरक जदि सुं दिनै मेमोरेन्डाम निमन बिसिं कुनो सुनो बरक गरिया कुनो मुख खायाबा कुनो सुनो अंग खाया गे सिन म थाबै दंलाक हामबाय सागरा देनरनि तिनि जे हिमानि मुभमेन्ट सागा दामनि उदे तनबागिनो तिनि न खादुमानि फनका तिमबत हिंदो हामबाय मिडिया ताकुसंनो चिनि उ एडिसि एरियाव जे चिनि तिप्रा सारंनि जागानो चिनि तिप्रा सारंनो जे सातक पितक ते सित्रा मयला कुसुक पसन्न टाउन हयते एडिसि एरिया हरिमानो बेलायनो बुखा दुगजागो आ चिन तिप्रा सारा त्रिपुरा राज्योनो तंकेसे ओ तंकेसे मे बिसिंगबो साक खायसे अबहाय खायै चिन त्रिपुरा सारंनो पसबथाय कुसुम मुनाम न चिनि बररक आरो न तंबायनानि नांगौ अबनि बागैनो आं बेलायनो चिनि राज्य सरकारनो आं मासाव तीव्र निंदा खायु अबहाय तमुंनो अबहाय नुंग्रानो अबहाय परिबेश दूषण जाहाते नेक्स्ट खायनानि तांथुन आबो दाक्ति न
o niyom niti no icharo sana ningtu tamle himba chini o edisi area wo je agiwo rajyo sarkar je ain bomani o aini অনুসারে গাকাই তাবুক চুংনুক জায়গা যে বিজেপি আইপিএফ জুট সরকার ফাইমানে হইতে চিনি টংক সংলুগুর বেলাই নষ্ট ও বুক্ত বুকি হই তঙ্গু তাবু বচুংয়ক সামানি মাইয়া অবনি বাগৈ যদি সয় ম প্রটেস্ট খাইমানি চা খচিনি হিনবতক খামানি অসুক জরাবাই চুংব থাকলাক অবহাই সিটরা কসব সংগুনামন চিনি এডিসি এরিয়াও মাংরে কামিং হাই জাগাও তেবাইসা যদি অবহাই খাইকাই जों TWF চিনি ত্রিপুরা মথানি সাকা সংগঠন চিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে जों बुरि बदल हिनुई रिजाक माने बिसिंग जों कठोर आन्दोलन खालायनाय नेक्स्ट जों मचबा थागलाक जों बुरि चांगरी खावै खरक पाख्रि सरै जों सारा त्रिपुरा राज्य अबहायनखाय जों निन्दा खायो चिनि मन जों जबा थागो हिनै ताबुबो हिनै मैया कठोर आन्दोलन खालायनाय कठोर चबा खालायनाय अमन जनि मुथा गयाखाय हामबाय जतननो मिडिया ताकुसंनो नों TWF निबो पटतों आं TWF नि सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बिना देव बर्मा सागारे तिनी ने जन्नो ने हिमबत हिमै तमने खागो खमताम गानो नका बेलाय बेलाय नाइदि तिनी 19 मे 2022 सिनी सारा त्रिपुरा ओ सिनी त्रिपुरा मथर मंगराय कामियो जे डास्टबिन सनामजोबै तमनि आबनो प्रोटेस्ट खायै सुंति खादुमा फुंलाय दं ओ मकराय कामिनि आमदि हे डास्टबिन खायमानि बा सिनी त्रिपुरा सारनो सातपित खायमानि आबो जदि रसायने एकाय सिन म सभा थागै दंलाक आमदि हे डास्टबिन जों म प्रोटेस्ट बिसिमो सिना बसिने एकाय जों SDM बिदु DM अफिसो आमदि हे डास्टबिन थाङा रुखलायना हायसि जों अनेक सातक जाका अनेक खायजाका सिनि जागा गोबां सेकजाका सुङाबोनो सानामो जों ताबोनि त्रिपुरा सारक आसुक सिया गरि खा आगि जेंमा थांगा ताबो 2022 नि त्रिपुरा सारक सिनि जागानो ते एगेन जिफानो सुंदिना थाङै हायसि सिनमा प्रोटेस्टनि बिसिमो बरक जदि स्टेट गभर्नमेन्ट जदि गसि हांखाय जों नायनाय जों जत DM अफिस BDO अफिस SDO अफिस बुसांगो जों थाङै डास्टबिन दिनाय आबर बरक तामरि खायसु मनानै हायसि आबोनो सानामो जों हामबाय